যতন সারি গাহাम खुलुमखा दिनै जोंनि सुदरमुरा बाजाराव कायसा जोंनि बाजार सभा दंमानि अ बाजार सभा खालायनायनि सिगांनो जोंनि कार्यकर्ता बा जोंनि वार्कारफोर फायसन सिगांनो किसा बर'नि एलाकानि हामिया सित्रा बर' फायनाय जोंनि चेर बक्स माइक सबाय गालांखा थाइमोन आबो साब खालायरो राजनीति जतनि खालायनो अधिकार दङ आर राजनीति खालायनायनि कायसानो सिग्रिनाय बा केबेंगिनाय अमाके राजनीति केबक दाबो हामजागनाय गैलै दिनै अर जे बाजार सभा दंमानि दिनै 10 तारिख जे आगरतलाव कायसा जनसभा कतर जनसभा नाय आरो गोबां हाजार हाजार जयनिं नाय अ जयंगने किरि जागायनाय किसा किसा एलाकाव बाजार सभा खायथांखैनो बर' जागा किरि जागायनाय बादा रोखा जे बरक अंखरि थांबाय गायके बंनि पार्टीआव दंलाक किन्तु बरक जाजागलिया बरक हामजागलिया अमा हायके जे जानि जा पार्टी खालायनाय जा अधिकार दं खालायनायनि किन्तु अमा हायके सिकिरिनाय सकरैनाय हाके सबायनाय कालांगिनाय अमा कुन दिनाव राजनीति अमा हायके बर' मन्सु दाबो नाया बोसगाङाव इलेक्शनफ्राव जबाब थाइमानानो जे बाहाय गोबांमा असुमाव बिजा गोबांमा अमा हायके गोबांमा नगाव थाङै बुइखा अगोनां बोसाना पद लाथिरखा नग सगैखा नग तगैखा नग राजनीति खालाया नग थाङै बर' गाय तगैनानै अ जागा बरफ बुखा दुखु नांजाक आबोन बागैनो राजनीति खालायदि जों बीजेपी भारतीय जनता पार्टी खालायो जों केबनो ऊपर गैयाखौ केबनो जों ताबोथ' हामिया हियाखौ किन्तु अमा हे राजनीति दंफ्लायलाय गांके देव राज्य हरजोंलायनाय आसुला